वर्ल्ड पोएट्री डे यूनेस्को एबा मुलुगनां खन्थाइ सान यूनेस्को बे सानखौ गगामुग सबनसिरि कलेजाव गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोन्दों। मुलुगनां खन्थाइ सान यूनेस्को बे साननि हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि बारग' मावफुं सोद्रोमा महेन्द्र दैमारि आरो लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दिलीप कुमार सरगियारिया लोगोसेयैनो धेमाजि जिल्ला बर' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि मनोज कुमार सरगियारि बिथाङाबो बाहागो लायो। गिबि गिबियावनो खौरांगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। फैगौ रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौबो आं जासिबाय। जोबोर रंजानाय मोन्दों, जोबोर मोजां मोन्दों। लखिमपुरनिफ्राय फैनानै नैबेहाय जोंनि दा सुबनसिरि फरायसालिमा लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि सिमनायाव थानाय जोंनि लखिमपुर जिल्लायावनो गोग्लैयो। बेवहाय बेबायदि गाजा गोमजायै मोनसे प्रग्राम जि लादों, हाबाफारि जि लादों, बेयाव आं गोजोननाय मोन्दों। हांख्रायनायनिफ्रायनो आं रंजाखादों गोसोआ। दिनै फैनानै आंनि लोगोसे दिलीप कुमार सरगियारि जोंनि लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिखौ लाबोफानानै बिथांखौबो दोंसे आवरायनाय होदों खन्थाइ। बे जाबाय मोनसे हुखुमोननो हायै मोनसे सान, मोनसे दिन, जोबोद गोजोनथाव दिन। बे जाबाय 21 जाबायदि मार्च खालाराव मुलुगनां खन्थाइ सान महरै फालिबोदों, इउनेस्क'निफ्राय जागायजेनबोदों। जोंनि भारतआवबो फालिदों, गुबुन गुबुन हादरावबो फालिदों। लोगोसे बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरो जे जोंनि बर'फोरनि गेजेराव बेखौ बारा फोसावनाय नुनो मोनाखै। जों फोसावनांगौ। मानो होनबा जोङो थुनलाइ सोरजिनो गोनांबा गिबियावनो खन्थाइनि बाथ्राया फैखायो। बे खन्थाइखौ जोङो खन्थाइनि गेजेरजोंनो गावनि गोसोजों साननाय जे हारिनि थासारि आरो मुलुगनि जाबायदि मावनां हाबा बेफोर बेरखांनाय नुयो। ओरैबायदि मोजां जादों सुबनसिरि फरायसालिमानि दा जायफोर मावख'गिरियानो जा आरो जायफोर लोगो जाबायदि बिबुंगोरा बिथांमोना लोगो नांनानै गिबियावनो बाख्नायनो नांगोन नीलाचरन स्वरगियारि आरो बे फनिन्द्र बसुमतारी, लोगोसे जोंहा अरुण कुमार बसुमतारी, दा आंनि साखाथियावनो दङ धेमाजि जिल्ला बर' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादनि जाबायदि गाहाय नेहाथारि मनोज कुमार स्वरगियारि। जोबोर मोजां मोन्दों आरो फरायसाफोरखौ नुनानैबो मोजां मोन्दों। बे सुबनसिरि फरायसालिमानि फरायसाफोरनि लोगोसे गुबुन फरायसालिमायाव फरायनायफोरखौबो बहाय नुनो मोन्दों। जोबोर गोजोननाय मोन्दों आं, गावखौनो देरगानाय बायदि मोन्दों। बेनि थाखाय जे गिबि खेबनि थाखाय आङो मुलुगनां बे खन्थाइ सानाव बेयावनो गिबि बाहागो लाजेनगिरि आरो नुनो मोनबाय जोंनि लखिमपुरावबो थांनानै बेबायदिखौ जोङो खुंहैगोन, बे हाबाफारिखौ लागोन। मोनसे बाख्नायथाव बाथ्राया बेनो, थामथि जाबायदि थुनलाइयारि आड्डा एनपि हिउमेनिटि फाउन्डेसन बे अभयपुराव दङ। बेखौ गोजोननाय मोन्दों आं। जोंहा नीलाचरन स्वरगियारिनि दैदेननायाव बे जादों, मासिगिरिबो। जोबोर मोजां मोन्दों आरोखि गोसोखौ। बेबायदिनो सम सम जोङो गुबुन गुबुन आड्डाखौ फालियोब्ला एबा खुङोब्ला मोजां जागोन। मानो होनबा लाइमोन फरायसाफोरनि जाबायदि जौगानाय, दावगानाय, फरायनायनि लोगोसे गुबुन आयदाफोरखौबो जोङो सावरायनो बहाय खाबु लानाय जादों। थुनलाइनि सोमोन्दै बांसिन मिथिनो मोन्दों आरो इंराजि थुनलाइ, बर'नि थुनलाइ, बर' रावनि थुनलाइनि अनगायैबो साखाथियाव थानाय असमिया थुनलाइनि बाथ्राखौ बहाय बेरखांहोनो हागोन, इंराजि थुनलाइ बेरखांहोनो हागोन। जोङो सानजारि फिथिखा, सोनाबारि फिथिखा गासैबो ज' जानानै मोनसे थुनलाइनि जौगानायनि हाबाफारिखौ लानो हागोन होननानै आं मिजिंथिनाय जादों। जोंनि दा आं सानो बे खेबनिफ्राय उननि जाबायदि हाबाफारि उन बोसोरफोराव एबा आड्डाखौथ' जोङो सम सम खुंनोनो हायो। बे आड्डाखौबो जोङो बेबायदि खुंनानै गावजों गाव सिनायथि होलायनायनि बाथ्राखौ आं लाबोनो सानदों। जोंनि लखिमपुरावबो बे खामानिखौ मावगोन आरो नोंथांमोनाबो धेमाजि जिल्लानि गासैबो ज' जानानै बे खामानिखौ मावनायाव लाइमोन जाबायदि फरायसाफोर फरायसालिमायावनो जा, गुदि फरायसालिनिफ्राय हमनानै गोजौ फरायसालिसिम फरायसाफोरखौ लानानै बेफोर आड्डाखौ गेजेर गेजेर फालियोब्ला जोबोर मोजां जागोन। बे हाबाफारिया जोंनि थाखाय मोनसे क्रिएटिभ जाबायदि प्रसेस बे जाफुंगोन आरोखि। एसेनोसै, गोजोननाय मोन्दों। गोजोनथोंसै। दिनै 21 मार्च, बे 21 मार्चखौ
इउनाइटेड नेशन अर्गेनाइजेशननि ब्रान्च मोनसे इउनेस्क'। बे इउनेस्क'आ 1999 मायथाइनिफ्राय वर्ल्ड पोएट्री डे एबा मुलुगनां खन्थाइ सान महरै फालिबोबाय थानाय जायो। दा बेखौ लोब्बा लानानैनो एनपि हिउमेनिटी फाउन्डेसन अभायपुर बेनि आं गाहाय मासिगिरि हिसाबै दङ। दा आंनि माखासे साननायनि गेजेरजों आरो माखासे जोंनि खन्थाइगिरिफोरखौ लानानै जोंनि सबनसिरि कलेजाव बर' डिपार्टमेन्टनि माखासे फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै दिनै खन्थाइ आवरायनाय बे मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय फरायसुला फरायसुलिफोरखौ फरायनायजों लोगोसे माबोरैहाय खन्थाइ लिरनाय, खन्थाइ आवरायनाय बा खन्थाइखौ माबोरैहाय सोरजिनायाव थुलुंगा मोनहोनो हायो, बिनिनो मोनसे फोरोंनाय बेबायदि आरो बे हाबाफारिखौ लानानै जोङो माबोरैहाय फरायसुला फरायसुलिनि गेजेराव थुनलाइनि सानस्रिया माबोरैहाय बिथांमोननि गोसोआव सोरजिजानानै माबोरै बिथांमोना खन्थाइगिरि जाहैनो हायो बेनि सायाव लानाय जादों। बे वर्ल्ड पोएट्री डे जोंनो लोगोसे इएनपि हिउमेनिटी फाउन्डेसननि 3थि थुनलाइस्रि आड्डा बेखौबो लाफानाय जादों आरो बेहाय हांख्रायजानाय आलासि महरै बा जर'खा आलासि महरै मानाव गेदेर महेन्द्र दैमारि बारग' मिरु मावफुं सोद्रोमा बर' थुनलाइ आफादनि बिथांखौ लेंहरनाय जादों आरो बेयावनो मनज कुमार स्वर्गियारि धेमाजि जिल्ला बर' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि आरो बेयावनो दिलीप कुमार स्वर्गियारि लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आरो जोंनि सबनसिरि फरायसालिमानि लेङाइ बिबुंगोरा अरुण कुमार बसुमतारी आरो फनिन्द्र बसुमतारी बिथांमोन फैदों, बिथांमोनाबो दंखायो आरो बेहायनो सिला फोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि उदय बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैदों आरो बेहाय खन्थाइ आवरायगिरि हिसाबै जोंहा बिनाराम बसुमतारी बिथाङा पुर्बान्चल कलेजनि 5थि सेमिस्टाराव फरायनाय फरायसा, लोगोसे जोंनि फरायसालिमायाव फरायनाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानैबो थुलुंगाखांहोनायनि थाखायनो बेखौ खन्थाइ आवरायनाय प्रग्रामखौ लानाय जादों आरो जोबोद मोजाङै जादों। बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।